खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। क'क्राझारनि सासे लाइमोना गुवाहाटी नुनमाटियाव गावखौनो फोथैनानै लादों। लखिमपुराव आनन्द मिश्रानि अपारेशन 20 लाखनिबो बांसिन नकल रां जब्द। पाठशाला नगर निगमनि ड्रेनाव गोग्लैनाय सुबुङा जोबथा हां लाबाय। कानाडानि सिखफोरा भारतनि फिरफिलाखौ गाफ्लेदों आरो सावदों। कावेरी दैमानि दै जेंनाखौ लानानै बेंगालराव आबादारिफ्रा सोमावसारदों। अदालगुरि कलेजनि बारग' बिबुंगोरा सरोज बसुमतारिया 68 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। कक्लाबारियाव मडेल हेन्डलुम भिलेज फोरोंथाय बादा बेखेवदों मन्त्रि इउजि ब्रह्मआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव सासे बर' लाइमोना गावखौ फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटि जयन्त नगराव जादों बे जाथाया। गुवाहाटी नोगोरमायाव गावखौनो फोथैनानै लानाय बर' लाइमोनखौ क'क्राझार जिल्लानि राजा नार्जारि होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि गोदोनायाव दौलें लागायनानै गावखौनो फोथैनानै लानाय थासारियाव राजा नार्जारिनि गोथै सह'खौ खिखरसालिनिफ्राय बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला राजु नार्जारिया बामुनि मेदामाव थानाय डिएस ग्रुपआव खामानि मावोमोन आरो डिएस ग्रुपआव खामानि मावग्रा स्टाफ लोगोफोरजों लोगोसे गंसे भारा न'आव थायोमोन। राजा नार्जारिया थांनाय 23 सेप्तेम्बरनिफ्रायसो गोमानानै दङमोन। नाथाय दिनै गावखौनो फोथैनानै लानाय थासारियाव राजा नार्जारिनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। बबेखानि गोसो थोनाय सिख्लाजों नांज्लायनायनि थाखाय राजा नार्जारिया बे जोबथा थांखिखौ लादों आरो गावखौनो फोथैदों होननानै लोगोफ्रा सन्देह खालामदों। ओरैहाय बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो नुनमाटि पुलिसा जाथायसालियाव थांनानै खिखरसालिनि दरजाखौ सिफायनानै राजानि गोथै सह'खौ बोखाङो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो थाखाय GMCHआव लानानै थाङो। बबेखानि गोथै सह'जों लोगोसे पुलिसा राजानि मबाइल फनखौबो जब्द खालामदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानै मिथिनो हादों। लखिमपुराव एसपि आनन्द मिश्रनि फिन जाफुंसार अपारेशन। थांनाय हराव लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्रनि बिथोन बायदियै आसाम नाङै मिथिजानाय बङाल मारानि मिरि गामियाव हरखाब अपारेशन खालामदों। गुलजार हुसेन, रियाजुल इस्लाम आरो फाइजुल इस्लामनि न'आव लखिमपुर पुलिसा अपारेशन खालामनानै 20 लाखनिबो बांसिन नकल रां जब्द खालामनो हादों। 1 नं आहमेदपुरनि इमदादुल इस्लाम मुंनि सुबुंनि न'आव जब्द खालामनो हादों 20 लाखनिबो बांसिन नकल रां। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दै टेंकियाव थिखोमानानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों लाख नकल रांनि बिलाइफोर। ओरैहाय पुलिस अपारेशननि बागै खौरां मोननानै पुलिसा सौहैनायनि सिगांनो गुलजार हुसेन, रियाजुल इस्लाम आरो फाइजुल इस्लाम मोना खाबु लानानै खारखोमा लांनो हायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला स्रोर सुलुंनि रिपर्टखौ बिथा खालामनानै दिनै सोरांसि फुंबिलियाव 2 नं सनापुरनिफ्राय शाहजाहान आली मुंनि सासे नकल रांनि फालांगिरिखौबो हमनो हायो। इमदादुल, रियाजुल, फाइजुल, गुलजार आरो शाहजाहान मोननि गेंआ गुवाहाटी नोगोरमायाव स्रोदै नकल रांनि आयेन बेरेखा फालांगि खालामगासिनो थानायनि सुलुङा एसपि आनन्द मिश्रनि आखायाव गोग्लैनायनि उनावनो दिनैनि जाफुंसार अपारेशनखौ खालामदों। बजालि जिल्लानि सदर पाठशाला नोगोरनि गेजेर बाहागो कलेज र'डआव पाठशाला नोगोर निगमनि गोहैलोआव 74 बोसोर बैसोनि सासे बोराय सुबुङा ड्रेनाव गलांनानै समबारखालि जोबोद गोब्राब जोखोम जादोंमोन। ड्रेनाव गोग्लैनाय सुबुङा आसाम पुलिसनि बारग' एबा आजिरा मोननाय एएसआइ अश्विनी कुमार ठाकुरिया। सिगाङाव गोब्राबै जोखोम जानायनि उनाव जायगानिनो पाठशाला हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादोंमोन। नाथाय बांद्राय गोब्राब हालोदखौ नुनानै बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव रिफार खालामनाय जादोंमोन। बे समावनो आजिरा मोननाय एएसआइ अश्विनी कुमार ठाकुरियाया लामायावनो रुंसारि जादों होननानै मिथिहोदों। जायगानि रायजोफ्रा नोगोर निगमनि गोहैलोआवनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै पाठशाला नोगोर निगमनि बिबानगिरिखौ सोंखारिदों आरो दाय होदों। लोगोसे आयेन बायदियै बिजिरनानै दायनिगिरि बिबानगिरिखौ साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। खालिस्तान टाइगार फर्सनि गाहाय हरदीप सिंह निज्जारखौ भारतनि सोरबा एजेन्टआ बुथारदों होननानै आथिखालाव कानाडा आरो भारतनि सोमोन्दोआ मोजां नङा।
कानाडायाव थानाय सिखफोरा भारतनि हेंथायै धरना होनायजों लोगोसे कानाडानि अटावा, टरन, भेनकुवेराव थानाय डिप्ल'मेटिक मिशनाव भारतनि फिरफिलाखौ सा 100 आरो 200सो सिखफोरा गाफ्लेदों आरो सावदों। बे खौरांखौ कानाडायाव थानाय भारतनि हाई कमिशनार सन्जय कुमार वर्माया भारत सोरखारनो मिथिहोहरदों। आथिखालाव खोला भारतनि कावेरी दैमाया कर्नाटक आरो तामिलनाडुनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार बाहागो। कावेरी दैमानि दैखौ कर्नाटक आरो तामिलनाडु मोन्नैबो रायजोआ समानै रानो। नाथाय कर्नाटकनि आबादारिफोरा बेखौ गनायाखै। बबेखानि कर्नाटकनि आबादारिफोरा बांसिनै बाहागोखौ कर्नाटकआव लाखिनानै एसेल' बाहागोखौ तामिलनाडुनो हरनो कर्नाटक सरकारखौ नारसिनबोदों। अदेबानि मोन्नैबो रायजोआ गोरोबथा बायदियै दैखौ समानै मोनगासिनो। नाथाय कर्नाटकनि आबादारिफोरा आबाद मावनायाव थोआ लोमा जानायलाय बांसिनै दैखौ कर्नाटकआव लाखिनांगौनि दाबिजों मंगलबारखालि 12 घन्टा बेंगालर बन्द फोसावनानै धरना होदोंमोन। पुलिसआ दाबसेल' जायगा एबा बिधान सभा मोखाङावल' थानानै धरना होनो गनायथि होदोंमोन। नाथाय राजभवन फारसे दावगालांनो नाजानायाव कान्नाडा आबादारिफोरनि आफादनि दैदेनगिरि पटल नागाराज प्रदीप शेट्टीमोनजों लोगोसे गासै सा 200 सोमावसारगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। गिबि मन्त्रि सिद्धारामाया बुंदों दि गोजोन आरो आब्रुथिजों सोमावसारोब्ला सोरखारा जेबो बाजाया, नाथाय आब्रुथिखौ सिफायनो नाजायोब्ला सहायनाय नङा। अदालगुरि कलेजनि बारग' बिबुंगोरा आरो बोरदावलि सुबुं खन्थाइ बिजाब सुजुनानै 2001 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी ब्रह्म थुनलाइ बान्था मोननो हानाय सरस बसुमतारिया 68 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। दिनै 26 सेप्तेम्बर 2023 इं मंगलबारखालि सा गुवाहाटी JNRC हस्पिटालाव फुंनि समाव रुंसारि जायो। सरस बसुमतारिया 1955 मायथाइयाव दानि बाक्सा जिल्लानि कारिजा बिजनी मौजानि काहिथमा गामियाव जोनोम जादोंमोन आरो 1973 मायथाइयाव नर्थ कारिजा बिजनी हाई स्कुलनिफ्राय सेथि थाखोआव मेट्रिक आनजाद उथ्रिनानै उननि समाव फारियै बनरगाव कलेजनिफ्राय सेथि थाखोआव PU, BH कलेजनिफ्राय इंराजि आयदायाव अनार्स लानानै मोजाङै BA आनजाद उथ्रिनानै आरो उनाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय इंराजि आयदायाव 5थि पजिशन लानानै MA पास खालामनानै अदालगुरि कलेजाव इंराजि बिफाननि बिबुंगोरा महरै खामानि मावबोदोंमोन। मख'नो गोनांदि डक्टर उमेश बर', प्रफेसार अनिल बर' मोनहा रुंसारि जानाय सरस बसुमतारिनिनो असे फंबाय। सोलोंथाइगिरि सरस बसुमतारिनि रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुमा गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै बिनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनो बेनि थाखाय अबंनाव आरज गाबदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय 22 नं कक्लाबारि बियाबाव चौधुरीपारानि 1 नं कक्लाबारि गेजेर फरायसालियाव आसाम सोरखारनि SOPD 2022-2023 इं मायथाइ मावथांखिनि गासै 3.5 कौटि रांनि मडेल हेन्डलुम भिलेजनि फोरोंथाइ बादाखौ बेखेवनानै होयो आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्मआ। बे बेखेवजानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे बेखेवजानाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि आसाम सोरखार आरो BTR सोरखारनि जथाय बानजायनायाव गिबियै BTCनि कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय चौधुरीपारानि 1 नं कक्लाबारि गेजेर फरायसालियाव बे मडेल हेन्डलुम भिलेज फोरोंथाइ बादाखौ बेखेवजेनदों। लोगोसे बिथाङा बे हेन्डलुम फोरोंथाइ बादायाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनो खमैबो 1000सो आइजोफोरा खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै बुंथियो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।